खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावबाय। बे बिसायख'थियाव हिरकज्योति मोसाहारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि आफादगिरि मासिखौ देरहाबाय। बिथाङा सासे उदां बिजाथिमोन। लोगोसे बनस'जों मदद होजानाय जिबिआर बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि मासिखौ देरहायो। बनस'जों मदद होजानाय गुबुन सासे बिजाथि फोरदान खुंगुर मोसाहारि बिथाङा माइनर गेम सेक्रेटारि मासिखौ देरहायो। क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिखौ दाफुंबाय। क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिनि आफादगिरि महरै आगस्तिन बरगयारी आरो गाहाय नेहाथारि महरै रायदाव ब्रह्मनो बिबान होयो। मख'नो गोनांदि थांनाय 21 अक्ट'बर खालि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिखौ दाफुंनानै लानाय जादोंमोन। ग्रेड 3 आनजाद होगिरि बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थांनाय गोबाव समनिफ्रायनो ग्रेड 3 आनजादनि बिजाथिफ्रा फिथाइ फोसावनायखौ नेबाय दंमोन। नाथाय मैया फिथाइ फोसावनायनि खालारखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होबाय। गाबोन 6 नभेम्बर रबिबार सानखालि आसाम सरकारजों खुंजानाय ग्रेड 3 साख्रियाव थिसनथाइनि फिथाइखौ फोसावनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों फोसावनानै होदों। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि गुवाबारियाव रेलगारिनि सौग्रावनायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो। रेलगारिजों सौख्लायजालांना जिउ गोमानाय सुबुंखौ गुवाबारि गामिनि गौरांग बर्मननि फिसाज्ला दयानाथ बर्मन होननानै सिनायथिनाय जादों। बे जाथायखौ रेलवे पुलिसा खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिहैना गोथै सहखौ बोखाङो आरो पस्टमर्टमनि थाखाय क'क्राझाराव दैथायहरो। जिउ गोमानाय सुबुङा हाबा जानाया 1 बोसोरानो जायाखैमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मैया उदालगुरि बर्नगाव बनसु आन्सलिक आफादखौ दाफुंबाय। बे हाबाफारियाव सा 60 सोद्रोमाफोरा बनसुनि बर्नगाव आन्सलिक दोलोआव मुं थिसनबाय। बर्नगाव बनसु आन्सलिक आफादनि आफादगिरि महरै असिस नार्जारि आरो नेहाथारि महरै जतुराम बसुमतारीखौ सायख'नाय जायो। बे हाबाफारियाव रंगल बर'आ बाहागो लानानै ओरैबायदि बुङोदि बनसुनि थांखिया एबसुजों नांलायनाय नङा। माखासे दैदेनगिरि सकल इन्टेलेक्सुवेलफोरा सानो जि बनसुखौ सोरजोंबा नांलायनो थाखाय जोनोम जादों होनना। बनसुआ जोनोम जानायनि आन्दोआवनो दङ बड'लेण्ड। जोंनि राजखान्थिगिरि जायफोरा सकल लिडार बिथांमोना हारिखौ लानानै गले गले गेलेबाय थानायनि थाखाय मोजां लिडारफोरा मालाबा भिक्टिम जानो गोनां जादों। रन्जन दैमारि बा बारग' एनडिपि बिथांमोना भिक्टिम जादों। जेरैखिजाया बर' रायजो राजाफ्रा मोनसे थिरांथायावनो फैनांगौ। जेरैखिजाया आलादा रायजोखौ आरजिना लानांगौ। बर' रायजो राजायानो थिग खालामगोन आन्दालनखौ बोरै लांगोन आरो नोंथांमोना गोमोगोन फैबाय थानाय समाव बर' रायजो राजाया मोनसे मोजां डिसिप्लिन भाबै आन्दालन खालामनो थांगासिनो दङ जि माखासे लिडारफोरनि थगायनानै मोननाय चेयारनि आथिंफोरा बायजोबगोन होनना रोखा बुंथियो। प्रतिभा ब्रह्मआ क'क्राझाराव दावबायहैदों। क'क्राझार सहराव थानाय गलाफोरा लामानि जिङाव मुवाफोरखौ दिहुनना फाननायखौ क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ होस्रांदों। नटिस दैथायहरनायनि उनावबो नियमखौ मानियालासे आयेन बेरेखायै लामा जिङाव एबा फुटपाथआव मुवा दिहुनना फाननाय गलाफोरनिफ्राय मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ मिउनिसिपाल बर्ड एक्ट 1956 नि नेमखान्थि बादियै गला बिगोमाफोरनिफ्राय फाइन लानाय जादों होनना प्रतिभा ब्रह्मआ फोरमायो आरो क'क्राझारनि गासै फालांगिरि गलादारफोरखौ नियमखौ मानिनो थाखाय खावलायदों। प्रतिभा ब्रह्म बिथाङा क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया उन्दै हिन्जावसाखौ गोसो थुफ्लाना देहा फालांगियाव फानहरनाय जाथायनि गुबै दायनिगिरि सानैखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। थांनाय जुलाइ दाननि 30 खालाराव नंखाय गोसो थुफ्लाना राजु दास मुं लाफ्लानानै क'क्राझार जिल्लानि सासे उन्दै हिन्जावसाखौ सोनाब बेंगलनि सिलिगुरि रेड लाइट ब्रुचेल हाउसआव फानहरनाय जाथायनि गुबै दायनिगिरि जाहान उद्दिन शेख आरो सलमा बेगमखौ क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया गोलाव सम बिसार खालामनायनि उनाव जोबथायाव साजा फोसावबाय। जगिगुपानि थागिबि जाहान उद्दिन शेख आरो सिलिगुरि रेड लाइट खालपारानि सालमा बेगमखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।